बानं सराइबिल बियाबाव कन्स्टिट्युएन्सि लेभेलनि बड'लेण्ड सेम काप खुंफुंदों। लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोजौ मासियाव जायगा होनायजों लोगोसे आथिखालनि बादायलु मुगायाव मुलुगनि बिखायाव लाइमोनफोरखौ दावगाहोनो थाखाय आथिखाल सोरखारनि बानजायनायाव खुंनाय बड'लेण्ड सेम कापखौ दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बियाबावबो कन्स्टिट्युएन्सि लेभेलनि बड'लेण्ड सेम कापखौ नास्राइबिलनि गेलेग्रा गेवलां फोथाराव खुंनाय जायो। बे जोलुर बादायलायनायखौ नास्राइबिल बिसिडिसि आरो बाल्लिमारि बिसिडिसिनि गेजेराव जोबथा बादायलायनायखौ नुनो मोननाय जायो। बे जोलुर बादायलायनायखौ नास्राइबिल बिसिडिसि आरो बाल्लिमारि बिसिडिसिनि गेजेराव जोबथा बादायलायनायखौ नुनो मोननाय जायो। मख'जाथावदि दिनैनि बे जोलुर बादायनाय हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैयो 1 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, TCLCC मासिगिरि अशोक बसुमतारी, लोगो मासिगिरि रन्जन बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। गिबि खेबनि थाखाय BTC ओनसोलाव CAM काप एबा फुटबल टुर्नामेन्ट जेखौ जोङो सारा बिटिआर ओनसोलाव होनाय जादों मोनफ्रोमबो समस्ति एबा TCLC लेभेलावहाय। बेयाव दिनै जोङो बाव जुथुमदों सराइबिल समस्तिनि आन्दोआव थानाय बे बसगाव फिल्डआव दिनै बिथांमोनहा सानथामनि हाबाफारिजों बे फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनानै दिनै जोबथा फाइनाल बाव बादायलायनाय जादों आरो बे फाइनाल बादायलायनायाव जोङो जोबोद मोजां प्लेयार्सफोरनि गेलेनायखौ जों बाव नुबाय। बाव गुबैयै बाल्लिमारि बिसिडिसि आरो बसगाव बिसिडिसि मोननै बिसिडिसिनि नारा नाथा जुजिलायनायाव आरो मोननै टीमनि मोजांथार गेलेलायनायाव मोजां गेलेलायदोंब्लाबो मोनसे टीमा देरहागोन मोनसे टीमा जेनगोन बे दंखायो। दा बेयाव जों नुबाय बाल्लिमारि बिसिडिसिया बसगाव बिसिडिसिखौ 1-0 गलाव फेजेननानै बिथांमोना देरहासार जानो हादों आरो बेयाव दिनै बे खेलाया जोबनाय लोगो लोगोनो दा जोंनि खुंफुं आफादा एबा सराइबिल समस्तिनि दैदेनगिरि बिथांमोन TCLCनि दैदेनगिरि बिथांमोन ज' जानानै दा बे बान्था राननाय हाबाफारिखौ अलरेडि खालामखांबाय आरो बावजोंबो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोबा जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय जोंनि लाइमोनफोरखौ बायदि बिथिङाव साखाफारा खालामनायजों लोगोसे फुटबलाव जाहाथे साबसिनथारै गेलेनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ बिथाङा फार्स्ट टाइमनि थाखाय बे CM कापखौ होदों आरो बेयो जोबोद जोंनि ओनसोलनि थाखाय बे बाख्नायजाथाव जादों आरो गोबां रायजो राजा बिथांमोना बे हाबाफारि लानायखौ जोंनिसिम बाख्नायनाय रावै बिथांमोना जोंखौ बुंहरदों थुलुंगानाय होदों। दा जाय प्लेयार्स बिथांमोना बाव गेलेबाय आरोबाव जिहेतुके गेलेबावनांगौ दङ बेनिफ्राय मोजां टीम सायख'नानै बिथांमोना सराइबिल समस्ति हिसाबै आरो दैथायहरबावगोन जों मिजिंथिदों। बेनिफ्रायबो माखासे गेलेगिरि बिथांमोना जाहाथे इयुन समाव सायख'नानै गुबुन गुबुन क्लाब एबा गुबुन गुबुन जायगायाव गेलेनो थाखाय सुबिदा मोनो आरो खालिबोल' गेलेनाय बिथिङै नङाजासे बायदि बिथिङाव जोंनि ओनसोलाव थानाय लाइमोनफ्रा जाहाथे जौगासारनो हायो बेनि थाखाय मानगोनां चिफआ गोबां आसुनि लादों आरो गुबैथारै जोंनि बाव गेलेनाया खालि प्लेयार्सफोरखौ दिहुननाय बे थांखि नङा। जोंनि मोनसे मट' दङ बे जाबाय पिस आरो इउनिटि। जोंनि ओनसोलाव जे पिसआ बाहाल जाबाय बेखौ अरायसम जाहाथे जोङो सास्टेनेबल मोनसे पिसखौ लाबोनो हायो बेनि थाखाय बेखौबो लानाय जादों आरो इउनिटिया जाहैबाय गेलेनायनि गेजेरजों जोंनि हालामाव थानाय बायदि जाथि गोष्ठीनि गेजेराव जाहाथे लाइमोनफोरनि गेजेराव साबसिनथारै आरोबाव गावनि आंगो लोगो हिसाबै बिथांमोना सानलायनो हायो आरो बेजों खौसेथिया जाहाथे जायो बेखौ नोजोर बोनानै बे खेलाखौ लानाय जादों आरो फैबाय थानाय जे दुरान्ड काप बे दुरान्ड कापआ आरो देग्लायबो कलकाता शिलंजों लोगोसे जोंनि क'क्राझारावबो जिहेतुके एबारबो जागोन थांनाय बारावबो आरो बिनि सिगांबो जोबोद थुलुंगानायखौ जों मोननो हादों। एबारबो रायजो राजा बिथांमोनहा बेयाव थांनानै गेलेनायखौ नुनो मोनगोन आरो जायफ्रा दिनै बे गेलेनायाव बाहागो लादों जोंनि जाखांफुनाय लाइमोन जोहोलावफोर बिथांमोनाबो बे दुरान्ड कापआव आरो थुलुंगानायखौ मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। दा बेनिखायनो आरोबाव जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ आं थेंक्स होदों बेबायदि गाहामथार हाबाफारिखौ लानायनि थाखाय।